आगैयाबो जोंनि आगैया भिडिअ बानायनायाव गावखौनो खोब माने खेल लानांगौ आरो ना गावनि जिनिसा जे नुजानानै दं बेखौथ' खेल गैया आरो आपल'ड होबावबाय माने भिडिअखौ आपल'ड होयैनि सिगां नायखायो बयबो नाथाय आदाया नायदोंना नायाखै खिन्थु बिना बै माबाया नुजाबायना लोगोफोर नुदों नुवाखै आदाया बबिनि लाजिया लाजिया नोङो लाजिमारा नायबावदो एबार लोगोफोर आरोबाव आगैयाबो जोंनि आगैया लाजिया बेनि थाखायनो आङो बुंनो नागिरो लोगोफोर भिडिअखौ बयबो बानायनो हायो रिल्सखौ बयबो खालामनो हायो नाथाय रिल्स खालामनायनि मोनसे सिमा थायो नङा होमबा आं बानायो नोंगौ हिन्जावखौ बानायनानै अब्लाबो आङो बेफोरबायदि नङा नाथाय आदानादि बै माबाया नुजाबायना माबाया नुजाखै होनबा लोगोफोर माबाया बेनोथ' आरोना आदा ओंखायनो नोङो रिल्सखौ दा बानायसै दै